खुलुमबाय दिनै 16 जानुवारि 2024 बाराय जायो मंगलबार दिनै बर' हारिनि बेलागुर सावनायनि सान माफोरा दिनै सावो नेपाल हादोरनि दांगाव बांके नेपालगंजनिफ्राय काठमांडु फारसे थांबाय थानाय समाव गंसे पेसेन्जार बासआ हरखाब जाब्रबथाय जानानै दालांनिफ्राय गाहायाव गोलैलांनानै सा 12 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायाव गुबुन सा 22 सुबुङा जोखोम जादों। थैनाय सा 12 सुबुंनि गेजेराव 2 सुबुङा भारतनि थागिबि। बिसोरनि मुङा जाबाय योगेन्द्र राम 67 बोसोर बैसोनि बिहार रायजोनि थागिबि आरो मुनि 31 बोसोर बैसोनि बे जाबाय उत्तर प्रदेशनि थागिबि। बिहार पुलिसा सासे सुबुंखौ सासे आइजो कनस्टेबलजों रिलेशनशिपआव थानो थाखाय आरो जुलि खालामनो थाखाय गावनि धोरोम आरो सिनायथिखौ थगायनायनि थाखाय आइजो पुलिसा मिथिनायनि उनाव आइजो पुलिसा पुलिसनो एफआइआर होनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय एस आनसारी। एस आनसारीया ससियेल मिडियाआव नंखाय एकाउन्ट खुलिनानै बे जाथायखौ खालामबोदोंमोन। उनाव आइजोआ मिथिबाय आरो जोबथायाव एस आनसारीया पुलिसजों हमजाबाय। गावनि गोसोथोनाय सेंग्राजों जुलि जानो थाखाय थांनाय 3 बोसोर सिगां गावनि बिमा-बिफा आरो नखरनि बाय बाहागिफोरजों हेंथा जानानै नखरनि बाथ्राखौ मानियालासिनो जुलि जादोंमोन। नाथाय फिसायनि इनाय खालामनायाव बिसिया गावनि जिउखौ बोलि होनांगौ जाबाय। तेलेंगाना रायजोनि नागार कर्नुलाव सासे 26 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि फिसायजों सानफ्रामबो बुजाबाय थानायनि थाखाय आरो अयथासार खालामबाय थानायनि जाहोनाव गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबनांगौ जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय सिन्धु। सिन्धुआ थांनाय 3 बोसोरनि सिगां गावनि गोसो बायदि गावनि नखरनि मानसिफोरनि बाथ्राखौ मानियालासिनो नखरनि हेंथा जानानै नागार्जुना मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन आरो जुलिनि उननिफ्रायनो सिन्धुआ नागार्जुनाजों इनाय खालामजाबाय थादोंमोन। उनावहाय बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै रादाय होनाय जादों। करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय पाथरकान्दियाव पुलिसा अपारेसन खालामनानै नंखाय रांजों आरो ड्राग्सजों सोलाय सोल' खालामनो नागिरनाय समाव 2 दायनिगिरिखौ उदाङै एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय प्रीति रंजन तालुकदार आरो काजल सरकार। इउपिआव 2 दुथां सुबुङा सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनानै लांखारनानै जिनाहारि खालामनायनि जाहोनाव 2 दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय साद्दाम आरो वासिम, 2बो मुस्लिम मानसि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बिसोर 2आ गथ'खौ हारसिं नुनानै लांखारनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उदालगुरियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिनि अपारेसन 25 जानुवारिनि सिगाङाव सोरखारि न'खौ आबुङै लुफुंना होआब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन होननानै बिथाङा बुंदों। मावफुंनो हायाखै, गोबां आद्रा जाना दं। ओमफ्राय 2 बोसोर टाइम मोनबाय। 2 बोसोराव खोब खम न'आसो कमप्लिट जादों, बाखि दंबावो। बेनिखायनो दिनै जों नायनो फैदों। बेखै थांनाय 10 तारिखमोन नामा, 10 तारिख खालि जा उदालगुरियाव पिएनआरडि डिपार्टमेन्टनि कमिसनार फैदोंमोन आरो बिथाङा फैनानै जोंनि ब्लकनि अफिसार स्टाफजों सावरायनानै मोनसे डेडलाइन होदों। जिहेतु उदालगुरिया बे पिएमएवाइनि जिथु रिपर्ट बे उदालगुरि जिल्लायानो सब बयनिख्रुइबो उन जानानै दं, गोग्लैसोनानै दं। मात्र 35% नामाल'सो जादों, 39%ल'। बाखि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्रा प्राय 90%, 98% बिदि कमप्लिट जाबाय। बेनिखायनो बे गाज्रि रेकर्डखौ नुनानैनो मानो बेबायदि जादों होननानै तदन्त खालामनो बिथाङा फैदोंमोन। फैनानै बिभिन्न अफिसारफोरनिफ्राय रिपर्ट लाबाय। रिपर्टआव नुबाय जे थारैनो उदालगुरि जिल्लाया बे प्रधान मन्त्रि आवास यजनानि न' लुनायाव जोबोद उन जाना दं। बेनिखायनो अफिसारफोरनो मोनसे स्ट्रिक्ट अर्डार होलांदों जे जायफ्रा 3rd किस्ति हाबबाय, बेबायदि 3rd किस्ति हाबनाय न'फोरखौ 25 जानुवारिनो कमप्लिट खालामनांगौ। आरो बेयाव जुदि बे मथे जुदि कमप्लिट खालामनो हाया अब्ला अफिसारफ्रा हय सासपेन्ड जानो हागौ, नहय डिसचार्ज जानो हागौ साख्रिनिफ्राय होननानै स्ट्रिक्ट अर्डार होना गालांदों। आरो बेनिखायनो जों दिनै भैरबकुन्द समस्तिनि नैबे बरला बिसिटिसिनि सिङाव हाबदों। बेवहायबो गोबां न' बानायाखै, जायफ्रा दायित्व लादोंमोन बिथांमोना बानायाखै। आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौ लोगो हमनानै कमिसनारा जि अर्डार होदों बे अर्डारखौ बिथांमोननो जायफ्रा बेनिफिसियारि हिसाबैनो जा बा सोरबा
इउजार कमिटि दानानै बानायनायानो जा बिथांमोनखौ जों इनफरमेसनजों लोगोसे स्ट्रिक्ट अर्डार वार्निं टाइपनि बेबायदि होनो होननानै फैदों जे बिथांमोना बे जायफोर न'आ थार्ड किस्ति हाबबाय बेखौ उइदिन 25 जानुवारि कमप्लिट खालामनांगौ आरो नङाबा बिथांमोननि एगेन्स्टै आयेननि बेबस्था लानाय जागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।